गुमिया माइ लखबगासिनो फै बाव जिरायना नानि नै फिसाजोआ जिरायना होबाय फैदो मा जोयो थाङा नोंहासो जोजागोन बिस्रा बिफाया लखबग्रा फिसाजोआ जिरायग्रा जागासिनो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहोनाय थाबावलायबाय लोगोफोर माइ लामदों नै जोंहा दिनैहाय एसे लामस्रोदोंसो आरो जानो लामाखै गाबोन फानहैनो नागिरदों आरो लोगोफोर बाजाराव एसे लामस्रोदों नै माइ फुराना गुमैया लखबखांजोब्बाय आरो लखबखांनानै ना हमनो थांबाय मालाय माइ फुरानाखौ एसे फाननो नागिरदों आरो ओमफ्राय बेखौनो गुमैया सान्दुङाव होबाय आरो दा एसे साफा नंगौना नङा नायस्रोदों बिसोरो साफायानोखा आरो साफा खालामफिननांला ओमफ्राय दा ओरैनो लामस्रोनानै थांबाय आरो ना हमनो लामखांजोब्बाय गाबोन 10 मनसो फानहैनो नागिरदों आरो लोगोफोर नै आङो दा मैगं हानो नागिरदों आरो गुमैमोनहा माइ लामखांनानै ना हमहैबाय आरो फुख्रियाव ना लायनो थांबाय बिसोरो ओमफ्राय नै आंहा था गान्दा संनो नागिरदों आरो दिनैहाय नै दाख्लै जाखोन्दा था गान्दाया खावसे जाखोन्दा दंबावो मैया हालदै सायनाया सायनो सोलाबासै दिनै माइ इरि माबा माबि खामानि थानायखाय नै बे थाखौ संसै आं गुमैया फुख्रियाव ना लायनो थांबाय थाजों ना जानोसैलाय आरो दिनैबो सनाफोर आंनि थाजों ना संनायखौ नायलांदो सनाफोर ओमफ्राय मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय दिनै सानसेनि भिडिअखौ ब्लग भिडिअ नालाय सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो लाइक होलांदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आङो मैगं हानोसै नै टें टें नै थाजों ना जानो हानोसै लोगोफोर गुफुर दंथारो नै बासिबाबो गोथावथार जोंनि थाया लोगोफोर जाथिथि नङा बेदराबो वाव गुफुरैनो दंथारो साननैसो जाबायना दाख्लैनो संनायखौ दिन्थिदोंमोन आङो दाख्लै दाउ बेदर मा संखालिबो संदोंमोन आरो दाउ रोसिखालि दाख्लैनो संनायमोन आरो बिनिनो लोगो बियो नै गुमैया जावनानै लाबोदोंमोन दंबावो आरो जावनो न' खाथिनिसो बियो ओइ गोजानाव गायफिननायबो दंबावो आरो लोगोफोर आं हाबाय थानोसै दा ओंख्रि संनायखौ दिन्थिनोसैलाय एसे स्रायनो नोंथांमोना नै एसे दंबावो हालदैयाबो मैया सायनाया दिनै सायनो सोलाबासै खामानियानो सोलाबा हिनजावफोरनि खामानि नालाय फिसा फिनला नै था गान्दाखौ हाखांबाय आंहा लोगोफोर नै हाना दोनखाबाय नै साहा लोंग्रोनोसै आरो था हाखांनानै लोगोफोर मैगंखौ हाखांबाय आं नै साहासो फुदुंगासिनो साहाया मैगंखौ हानानै रेडि दोनखाबाय साहा लोंखांनानै संसै साहा लुबाय लोगोफोर सालोंबाय लोगोफोर साहा आंहा अर जरायबाय था गान्दा संग्रोनोसै नै थावा दुंबाय आंना सामब्राम बिलाइ सेरनोसै
लांसै नै गुमैया ना सायबाय मालाय नै नों गुमैया ना सायगासिनो मा नायो ग्रास काप नैबे सिलभार बे सिलभार ग्रास काप नैबे जाबाय फिसा फिसा बाथा आरो नैबे मुरा गब्लङाव नास्रायबो मोनदों फुख्रि मुरायाव दंफां मुरायाव नै नास्रायबो मोनबोदोंनो माखासे सायखांबाय ना खावैखौ फ्राय खालामगोन ना ना बेयाव नै नास्राया जि मोजां बारगासिनो थैथ'वाखै ना सायगासिनो लोगोफोर गिबियाव सायनानै दोनबाय खावैखौ सायबावगोन ना सायगासिनो खावैया बे अमाया जि जाबाय दे मावजियाबो जाफाबावबायसो ना खि जादों लोगोफोर आङो ओंख्रियाव होनो थाखाय माम्बारनै नाखौ मानैसो सायग्रोबाय आरो गुमैखौ सायनानै हरनो थिनग्रोबाय दा सायना हरबाय आङो दा एवनोसै आं दहायनो थाखौ संखादों नालाय नै रुइबायानो बियो आङो थुग्लिग्रोबाथाय गोदोयो नालाय ओमफ्राय आं बेखौ नै एवनानै लाग्रोनोसै सनाफोर एवखांबाथाय थुग्लिनोसै दिनै बांद्राय गिदिरखौनो मोनबोआखै ना हमहैनाया फुख्रियाव एवनोसै लोगोफोर साराय जानबाय आं एवना हरनोसै ओंख्रियाव सारायाबो दुंबाय बेखौ एवग्रोनोसै आरो थाया रुइथारबाय आंना लोगोफोरनो आं थावखौ जि मोजां फुदुंबाय आरो नै दा नाखौ हरनोसै मा गन लालायना फैखो मा बेहा मबाइल कभार लाना हेल' होनगासिनो आं नाखौ दा एवथ्रमनानै लाखांजोब्बाय आरो ओंख्रियाव होनो थाखाय ओंख्रियाव होगोन खिनिखौल' आरो नै आंना ओंख्रियाबो रुइखाबाय थाया माथो लाथा जालायबायलाय दै होफिननांसिगोन दा ना होसननोसै ना होबाय आं दा दै एसे होफिनसै लाथाथार जाबाय एसे खोबहाबनानै दोनसै मोनसान्दि ओमफ्राय आङो ना एवफिननोसै आरो फ्राय जानो लोगोफोर नै दा नाखौ सायखांजोब्बाय आरो आं ओंख्रियावबो हरखांबाय दहाय मानैल' सायग्रोदोंमोन नालाय नै दा नाखौ सायखांजोब्बाय आरो गासिखौबो ओमफ्राय आङो दा फ्राय एवफिननोसै बे खावैफोरखौ एवनोसै लोगोफोर नै आंना
दा ओंख्रिया मोनबाय आरो आङो मस्ला मस्लि होनसै ना खर'आसो बेन्दाय नुजाफैदों दुन्दिया होनसै एबार दुन्दिया होनसै एबार दुन्दियाखौ खांनोसै मोनबाय एवगासिनो आंहा लोगोफोर माखासे एवखांबाय लोगोफोर आङो एवगासिनो नै मोनजोब्बायानो सनाखौ मोनजोब्बाय लोगोफोर मोनजोब्बाय जानांसिगौल' खावै थाजों ना संखांबाय सनाफोर संना दोनसै मोनबाय सनाफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन बाय बाय